जाहा फैला जे बुरगारि सार आरो लोगोसे मेन्डेला सारमोन आरो लोगोसे थाग्रा आदामोन फैदों बेवहाय स' आङो दायो फैला जे बुरगारि सारनिफ्राय मिथिनो लागोन जे बिथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनदों आरो लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरनि सायाव मा फोरमायनो सानो गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय आरो थांनाय समाव जिखिनि दुखुनांथाव जाथाय जालांबाय बिनि थाखाय आङो गंनैबो न'खरनिसिम आंनि दुखु मोननायखौ फोरमायबाय लोगोसे बे जाथायनि दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों बिजिरनानै जाहाथे गोख्रों साजा होयो बिनि थाखायबो आं सरकारनि खाथियाव खावलायहरदों दा जायखिजाया बर'फ्रा गोलाव सम हाथियार लानानै आन्दलन खालामबोबाय जाय आन्दलनाव जोंनि गोबां बर' जोहोलावजोफ्रा अबथिरा मुंख्लं जानांबाय गोबाङा फिसाय गोमाजाबाय गोबाङा गथ' गोमाजाबाय आरो गोबाङानो मावरिया जानांबाय बेबायदि गोलाव सम आन्दलन खालामनायनि उनावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि खेबनि थाखाय मोनसे एकर्ड खालामबाय जायखौ जोङो बड' पिस एकर्ड होननानै बुंनाय जादों दा खोथाया जाहैबाय मा नैबे एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोनखौ गायसननो नागिरदों मानोना बारलांनाय समखौ जों दिनै बयबो बावगारलांनो सानबाय मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों बयबो गावबा गावनि गथ'खौ मोजां लेखा फोरोंनानै गियाननि मानसि खालामनानै समाजाव बा न'खराव मोनसे गावबा गाव गोजोनै थानो हानायनि जि बेबस्था बे खोथाखौ दिनै बयबो सिन्था खालामदों दा बेखायनो नैबे बड' पिस एकर्ड होननानै बुंनाय जादों दा खोथाया जाहैबाय मा जों बेखौ खालि ओरैनो एकर्डनि मुंखौ पिस एकर्ड होबाल'बो जानाय नङा बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो गोनांब्ला एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ जों फारियै मावफुंनो नांगोन आरो जोङो आसा खालामदों बे एकर्डफ्रा लासै लासै मावफुंलांजानो थांगासिनो दं थारैनो बेफोर मोनफ्रोमबो एकर्डआ मावफुंजाब्लानो जोंनि गेजेराव पिसआ फैगोन गोजोना फैगोन बेनि अनगायैबो आं मोनसे खावलायगोन दिनै जुदि जोङो गोजोन जायाखै होननानै बेखौ प्रुभ खालामनो थाखाय जों गावबा गावनो जुदि असान्तिखौ गायसननो नाजायोब्लाबो बेयाव मालाबाबो गोजोना फैनाय नङा नों जेसेबांखिनि एकर्ड खालामाथों मानो दा बेखायनो आं बयबो खावलायगोन जे गोजोना जोंनि आखायावबो दङ बे गोजोनखौ जों गावबा गावनो गायसनलांनो हायो आरो जिहेतु एकर्डखौ पिस एकर्ड होननानै बुंदोंब्ला एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरा मावजानो नांगोन आरो दिनै बिटिआर सरकारा बिनि थाखायनो भारत सरकार आरो आसाम सरकारजों लोगोसे थाफानानै बेफोर एकर्डफोरखौ मावफुंलांनो थाखाय थाग थियारि जादों दा ओंखायनो आङो मोनसे खोथाखौ खावलायबावगोन जालांनाय नैबे जाथायखौ लानानै जाहाथे जों गावजों गाव हाद्रि सारलायलाया गावजों गाव जों सोंखारिलायबाय थाया आरो जाय खोथाखौ बुङोब्ला जोंनि गेजेराव गावस्रानाय आरो असान्तिया सोरजिजागोन जों बयबो बिनिफ्राय जानगाराव थानो नांगौ दिनै जोंनि जायफ्रा गावबा गावखौ बुद्धिजिबि बा इन्टेलेक्सुवेल होननानै साननानै लादों बिथांमोनहाबो जाहाथे बिथांमोननि खुगानिफ्राय जोंनि गेजेराव गावस्रानाय असान्ति माबा मोनसे जागोन बायदि बेबायदि बिबुंथिखौ होआ जोंनो दिनै इन्टेलेक्सुवेलफोरनि बोसोनगिरिफोरनि जोंनो बोसोन नांगौ समाजाव जाथियाव दा बेखायनो आं बयबो खावलायगोन बेफोरबायदि जाथायखौ लानानै जाहाथे जोङो गावजों गाव हाद्रि सारलायनानै फिन गावनि गेजेराव गावस्रानाय लाबोनानै जाहाथे जोंनि गेजेराव असान्तिखौ गायसनफिना आं बिनि थाखाय खावलायगोन सार माखासे मानसिफ्रा मोनसे गोदान आफाद दानायनि बाथ्रा रुजुनो आखायाव लादों नैबे बिनानाव हेलेना मोसाहारिनि फिसाजो अनसुलि फिसाजो अनिसा मोसाहारिखौ नैबे सारा माने जेब्ला फरायनाय सम जागोन ना अब्ला बे फरायनाय समखौ लानानै क्लास 10सिम एबा 10 थाखोसिम दा गासै जानाय लोंनाय गाननाय जोमनायजों लोगोसे गावनि नैबे सारनिहा मोनसे फरायसालि दं जाहैदों बे फरायसालियाव बिथाङा फरायहोगोन आरोना स' बेनिखायनो बिनानाव हेलेना मोसाहारिया मा बुङो बिनि सायावहाय बिथाङा नैबे फैला जे बुरगारि सारा जे बे बाथ्राखौ बुंदों जे गाव आखायाव लानो नागिरदों रुजुनो नागिरदों बे खोथाखौ नों बिनानावा रुजुनानै माने एक्सेप्ट खालामनो हागोन ना हाया बेखौ नोंथाङा फसंनानै बुंनानै होबानो जाबाय खुलुमबाय बड'लेण्ड टाइम्स निउसनि गेजेरजों दिनैहाय जोङो थांनाय 18 थारिखआव नंखाय एनकाउन्टारनि गेजेरजों जिउ गोमानांनाय न'खरनि जानानै जोङो दिनैहाय जोंनि न'खरनिफ्राय जानानै फोरमायहरनो लुबैदों जोंहा गोबाङानो जोंनि सारादुआ माब्ला जाखो बेखौ गोबां सोंहरदों दा बेनिखायनो जोङो दिनैहाय
साफा साफायै बयखौबो खावलायहरनो हाला दिनै जोङो दुखुथिया न'खरनि जानानै जोंनि सारादुखौ दिनै नैबे मिडियानि गेजेरजोंनो जों फोरमायहरनो लुबैदों। जोंहा फैगौ 28 सेप्तेम्बर 2021 मंगलबार बारायाव जोङो जोंसार मोसाहारिनि बे सोरगोआरि श्राद्धनि क्रियाखौ जों खुंनो थाखाय आखायाव लाबाय। बेनिखायनो जाहाथे जोंनि गासैबो बर' रायजो राजा बिथांमोनहा दिनैहाय जोंसार मोसाहारिनि रुंसारि जानाय बे सोरगोआव बिदाय होनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो गोसो जानाय आइ आफा रायजो राजा बिथांमोनहा गोसो जानानै फैनो लुबैनायफोरा नुजाफैनो हागोन होननानै जोङो न'खरनि जानानै बेखौनो गुरैयै फोरमायहरनाय जाहैबाय। जाहाथे बिथांनि सोरगोआरि जिउआ जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजानि बोर सारस्रिनायजों सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों होननानै जोङो बे मिजिं आरो आसाखौ थिनानै दिनैनि बे बड'लेण्ड टाइम्स निउसनि गेजेरजों जों बेखौनो गुरैयै फोरमायहरनायजों लोगोसे खावलायहरनाय जाबाय। आंबो बिथांनि खावलायनायाव बे गामिनि रायजोनि नेहाथारि जानानै बिथांमोननि न'खरनि हांख्रायनायाव जोंबो गामिनि जानानै मदद होफानाय जायो। जोङो सारादुखौहाय जोंनि हिन्दु समाजनि नेम बायदियै खुंगोन। दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजोनि नेम निथिजों जों खुंलांगोन जाहाथे जोंनि रायजोनि नेम निथियाबो जोबनानै थाङा। बेबायदिनो जोङो जोंनि रायजोनि नेम निथिजों खुंलांगोन। दा जाहाथे जोंनि बे सारादुआव बाहागो लाफैनो नागिरनाय रायजो राजाफोरा नुजाफैनानै जाहाथे बिथांनि बे जानाय जोङो निरामिस जानाय खालामगोन। जोङो जा एसे जोंनि केपासिटिजों हायो बेखौ जोङो होनो नाजागोन। बेयावहाय जाहाथे गोबांनो फैनाय रायजो राजा बिथांमोनहा माबा मोनसे दै मोनलोङा ओंखाम मोनजाया जालाङोबा जाहाथे हथात माने हास्लाबबायाबा बेयाव दुखु मोनो आरो गोसोआव आघात लानानै थांनो नाङा होननानै आं सानदों। गावनिनो आंगो बर' फिसा बर' न'खर हिसाबै जोङो सानलायनायनि गेजेरजों जाहाथे बिथांनि जिउमायाल' सान्ति जाथों बेखौ लुबैनानै जोंनि गासैबो बर' रायजो राजा बिथांमोना जायफोरा माने फैनो सानदों आरो फैनो लुबैदों बिथांमोनहा नुजाफैनो हागोन होननानै जोङो गुरैयै खावलायहरनाय जायो। फोरोंनो आखायाव लादों आं बेनि सायाव औ दे